Hello guys, फैलायबाय गोदान भिडिअ लानानै जोङो दुबाइयाव फैदों र' दिनै पिकनिक जानो। दुबाइयाव अमा एवगासिनो दङ नै। अमा बेदर ओरैबायदि जागोन दिनै दुबाइयाव। बिराद हिट नांदो आरो ना दुबाइखौ नाया मानो नोंसोरबो नै दुबाइ। लकेल दुबाइलै। स' लोगोफोर जोङो माने पिकनिक जानायनि बिराद मोजां प्लेनिं बानायदोंमोन नाथाय प्लेनिंआ केन्सेल जाबाय। गारि गुरा लांनाय फायनाय बायदिसिना सरकारनि खायसे नेमबो दङ 31 खालि माबा ड्राइभारा लोंनानै गारि सालायोबा गासैखौबो सोजोबना दोनगोननो हरसेनि थाखाय स' बेफोर बायदिसिना प्रब्लेमखौ गिनानैनो जोङो दिनै दुबाइयाव पिकनिक जाफैबाय। अमा बेदरखौ एवगासिनो दा ओमफ्राय लकेल दाउ मासे लाबोनो नागिरबावदों। स' गाइस नैबेयाव भेराइटिस टाइप अफ मसाला इनिफ्राय नैबेखि धुन्दिया दङ। धुन्दियाखौ दा होनो जाथ'वाखै दे ना लागाय खावनांगोन दिनै लोगोफोर नै यामि यामि वाव नाइस बिउटिफुल अमा बेदर हेपेन लोगोफोर वाव लोगोफोर अमा बेदरा ओरैबायदि साफा साउन्ड होदो क्लक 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 नै जोंनिया आदाखौ जोङो रान्दिनियाव दोनदों। आदा बेसेसो जानो हागोन नोङो अमा बेदरखौ? अमा बेदरखौथ' जानो गोनां दा फंबाय जों गासै जों 8 जन मानसि 8 जन मानसिनि भितराव जोङो 5 किल' लाना फैदों। बेखौ भागुआव आधा किल' गोलैगोन हागोन आरो ना हागोन आरो आधा किल'खौ आंबो हागोन बायदि मोनदों सासेयाव हायाब्लाबो 300 ग्राम 350 ग्रामसो हागोन। हागोन हागोन मानो होनबा जोङो ओरैनो खुगा गोजाबो बाराद्राय जाग्रोगोन ना बेखाय ओंखामजोंसो बारा बेदरा जाजाया एसेब्लानो जायो ओंखामजों नाथाय जोङो बेखिनि आधा किल' एकदम नांथारगोन जोङो। ओमफ्राय जोङो बाहेरायाव थांलायासै आरो ना बेलेग माने पिकनिक स्पटआव थांलायाखै जों बेहायनो जानाय जाबाय। जों दिनै बाहेरायाव थांलायाखै मानो होनबा बाहेरायाव थांबा खरसाफोराबो बारा गोबांद्राय जायो बेखायनो आरो बाहेरायाव थांनाय दिनै जायै लोङै धुमधाम खालामना फैनायखौबो सरकारा जिहेतु दिनै माना खालामदों बेखिनि खामानिखौ जोङो बा सरकारनि हुकुमखौ जों मानिथारनांगोन। आं बायदियानो बा जोंफोर बायदिया गासैयाबो जुदि मानियाब्ला नेवसियाबा जोंहा खैफोदाव गोलैनोबो बारा नङा। बेखायनो जों दिनै बेफोरखौ बेहायनो जों दिनै लकेल हिसाबै लकेल जायगायावनो थानानै जानो नंदों। नाथाय बयाव उल्थायना थाब्लाबो जोंखौ पुलिस प्रखाखना मोना सोरबा मोना बेखायनो जों दिनै गामियावनो जोंनि लोगोनि न'खरसेयावनो जों बे आयोजनखौ खालामनाय जादों। आं लकेल दुबाइ होनना बुंदो दुबाइ नै लकेल दुबाइ। स' आदा रायजोफोरनिसिम बा आंनि नायग्राफोरनिसिम मोनसे ओरैनो फिसा मेसेज होदो मा फोरमायनो सानो नोंथाङा? आं दिनै रायजो राजाखौ बे खानानि गेजेरजोंनो आं दिनै मोनसे मेसेज होनो नागिरदों जाहाथे दिनै बे बोसोराव लास्टब्लाबो 31 दिनसिम जाय सुबुङा खाना जायो जाहाथे बेफोर सुबुङा जाहाथे कुनु बिबिचार जाया कुनु खैफोदाव गोलैनो नाङा गावनि कन्ट्रलखौ गाव लाखिनानै दिनै जोङो मोनसे उदजापन खालामदों मोजां बाथ्रा। थेवब्लाबो जों अभद्रमि बेबहार खालामना जाहाथे दिनै गुबुननि जिउखौबो खहा खालामनो होनाङा आरो निजेबो खहा जानाङा जाहाथे आं दिनै बेखिनिखौ रायजो राजाखौ बयखौबो गुरैयै खावलायो जाहाथे जों दिनै माताल जानानै दिनै जाहाथे बिदि पार्टि जाब्लाबो माताल जाद्रायनाङा गावनि भबिष्यतखौ मोजां लाखि बयनिबो न'खरा मोजां सोलिथो जाहाथे जोङो बे बोसोरखौ जों दिनै बिदाय जानो थाखाय बे खानाखौ जों जादों जाहाथे जोंनि बे बोसोरा गोजाम बोसोरा थांनोसै नै दिनै 31 डिसेम्बर सफैब्ला जाहाथे जों गोदान बोसोराव जाहाथे जों मोजाङै गसाया जोंखौ जाहाथे मोजाङै आरोबाव दैदेनलांथो बेखौनो आं कामना खालामो। दिनै गासै रायजो राजाखौ आं दिनै बिदि आखाइ खबजना आर'ज गाबदों जाहाथे जोंहा बै फैगोन गोदान बोसोराबो जोंहा जाबायदि 2 बोसोरा थांबाय बेबायदिनो जोङो आलो गोजोनै सोलिना थांनो हायो बेखौनो बयनिसिमबो आसा खालामबाय गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। स' आदाया नैबे बाथ्राखिनिखौ माने मेसेजखौ गोदान बोसोरनि हिसाबै होबाय। नंगौ गासैबो जेराव मेरावनो माने लोंनाय जानाय खालामबा बाराद्राय खालामनाङा आरो बेखौल' बुंनाय बायदि जादों आरो ना। स' लोगोफोर जोंनिया बेनो नै दा जाहां जादों दाउआ दाबो मोनफैयासै माथोलै आदा? दाउआ मोनफैनांसिगोनथ' दाउखौबो हेपेन खालामनांसिगौमोन आरो बासिना थानो होदोना लोगोफोर लकेल मुरगि हेपेन जाबाय जोंनिया लकेल दाउ बे मोनबा आरो जाखावनोसै गोगोम जाखावनांगोन। It's the time to disco. Yeah, super. Muy bien,